खुलुमबाय जेएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। आसामनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनानै न' फारसे फैफिननाय समाव गावनि आंगो गामियाव सफैयाखै सासे 15 बोसोरनि उन्दै हौवासाया। क'क्राझार जिल्ला उल्टापानि ओनसोलनि सिङाव थानाय गोजोनस्रि गामिनि दिनेश बसुमतारी आरो सतिमा बसुमतारीनि आंगो फिसाज्ला क्रिस्ट'फार बसुमतारीया 1 मासनि सिगांनिफ्रायनो आसामनि बाहेरायाव खामानि मावनो थाहैनानै दंमोन, गुबुननि बुरखायना लिंनायाव। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जाय लाना थांग्रा क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय कुसुगाव सुरिबारि गामिनि नामनाय मुंनि सासे सुबुङा न'खर फारसे फैफिननाय समाव गसाइगावनिफ्राय बासजों दैखांना हरदों होननायाव गथ'साया न' फारसे सफैयैखौ लानानै न'खरनि बिमा-बिफा, बिदा-फंबाय, जाथि खुरमाफोरा जिंगासिना दं। बेनिखायनो सावगारियाव नुनाय बिथां क्रिस्ट'फार बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला अन्नानै खोन्थाहरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। जानबुं नाम्बार 9327303329 8099 5555740। हरनि समाव बनसुनि दैदेनगिरिखौ बुदों। बुजानानै गोब्राब जोखोम जादों बनसुनि दैदेनगिरिया। थांनाय 7 दिसेम्बर खालि उदालगुरियाव बनसुनि सोमावसारनाया जानानै थाङो। नाथाय बेनिफ्राय न' फारसे फैफिननाय समावनो हरखाबै मिरु बनसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिमल बसुमतारीखौ गाग्लोबो। मिथिनाय बादिब्ला न' फारसे फैबाय थानाय समाव हरनि 11:30 समाव भबानिपुर टल गेटआव गाग्लोबो। मानि थाखाय गाग्लोबजाखो बेनि जेबो रोखा फोरमान गैया। बेनि जाहोनखौ नायबिजिरब्लासो मिथिसिगोन। मख'नो गोनांदि गाग्लोबजानानै बिमल बसुमतारीया गोब्राब जोखोम जायो आरो बिमल बसुमतारीखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो लांनाय जायो। नाथाय बिमल बसुमतारीनि गाज्रि थासारिखौ नुनानै गोजौ फाहामथाय होनो जिएमसिएचआव दैथायहरनाय जायो। दा बिमल बसुमतारीखौ जिएमसिएचनि आइसिइउआव फाहामथाय होगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव रादाब। जनायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सुबुङा गाज्रि रोखोमै जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्ला गालिनिफ्राय जनाय फारसे गंसे नाम्बार गैयै बाइक सालायगिरिया थ'द गैयै जानानै राजाकाना 515 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथाय जानायाव बाइकआव गाखोनाय सानै सुबुंफोरा गाज्रि रोखोमै जोखोम जायो, जायनि जाहोनाव गालियाबां गामिनि बायतिजिमि मुंनि सुबुंखौ जनाय देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दं होननानै खौराङाव मोननाय जादों। आसाम सरकारा केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर लानाय जायो। बे थांखिफोरा बिटिसि हालामनि थाखायबो गोजोनथाव होनना बुंनांगोन। बिटिसि हालामनि थाखाय आसाम सरकारा केबिनेटनि गेजेरजों सोलिबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव बिटिसिआ मोननो गोनां गासै रांनिफ्राय 366 कौटि रांखौ गिबि बाहागो हिसाबै हरनायनि गनायथि होयो। बेनि अनगायैबो गासै 40 लाख सुबुंफोरनो गोदानै रेशन कार्ड होसिगोन। बेबादिनो सासे एमएलएनि आवथायाव गासै 30,000 निफ्राय 31,000 सुबुंफोरा गोदानै रेशन कार्ड मोनगोन। न'खरनि हिसाबैब्ला सासे एमएलएनि आवथायाव गासै 6,000 न'खरफोरा गोदानै रेशन कार्ड मोनफुंगोन। लोगोसे हाग्रा बिफानाव गोदानै 1,100 फरेस्ट बेटेलियन थिसननाय आरो हाग्रा बिफानावबो लांदां जाना थानाय गासै 1,700 पस्टखौ आबुं खालामनाय जागोन होननानैबो मिथिनो होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आरो एपिएससि आनजादनिफ्राय अपसनेल पेपारखौ बोखारनायनि गनायथि होनायजों लोगोसे मेन आनजादाव जनाय गासै 2,000 नम्बरनि रिटेनखौ दा 1,600 नम्बरनि खालामनानै होनाय जाबाय। मुसलपुराव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ डायरी मिशननि थांखि बायदियै आबादारिफोरनो पनिर, साना, ख'वा बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा काटार मेसिन राननानै होदों। दानि बिटिसि सोरखारखौ फारसेथिं हा-हुनि सायाव हाबा मावबाय थानायजों लोगोसे गुबुन गुबुन फालांगि बिथिङावबो रायजो राजाफोरखौ जौगाहोनायनि नोजोरजों हाबा मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सानि मुसलपुराव थांनाय सानखालि बिटिसि सोरखारनि डायरी मिशननि मावबिथांखिनि बायदियै मोसौ फिसिग्रा आबादारिफोरनो पनिर, साना, ख'वा बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा काटार मेसिनखौ राननानै होयो। गासै 59 मोसौ फिसिग्रा आबादारिफोरनो मुसलपुराव बे मेसिनफोरखौ राननानै होनाय जायो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै गावनि आखाइजोंनो राननानै होयो। मख'नो गोनांदि बिटिसिनि गासै 5 जिल्लाफोराव बे मेसिनखौ खमैबो 500 जनसो मोसौ फिसिग्रा आबादारिफोरनो होनाय जाबावगोनखौ मिथिनो होदों राकेश ब्रह्मआ। आसाम सरकारा आसाम पुलिसाव साख्रि मावनानै जिउ गोमानांनाय न'खरनि सुबुंफोरनो सरकारि साख्रि होसिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ मिन्थिहोदों। थांनाय बुधबारखालि आसाम सरकारा केबिनेटआव सावरायो। बे केबिनेटनि गेजेरजों आसाम सरकारा माखासे गोनांथार मावफुंनो लानाय थांखिफोरखौ दिखांनानै लानाय जायो। बेबादिनो आसाम सरकारा आसाम पुलिसाव सरकारि साख्रि मावना जिउ गोमानांनाय दुखुथिया न'खरनि सुबुंफोरनो सरकारि साख्रि होसिगोन। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला
थांनाय 1985 इं मायथाइनिफ्राय दिनैसिम आसाम पुलिसाव साख्रि मावनाय बिजाथिफोरा डिउटि होनायाव गावनि जिउ खोमानांबाय। बे बिजाथिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनो बे सरकारि साख्रिखौ होनाय जागोन। मिथिनाय बायदिब्ला सिगांनि समफोराव सरकारि साख्रिनि अनगायै सरकारनिफ्राय रां होयोमोन, नाथाय बे खेबनिफ्राय नखरनि सोद्रोमाफोरनो सरकारि साख्रि होनाय जासिगोन। बेबादिनो दिनैसिम गासै 400 नखरफोरनो सरकारि साख्रि होनो केबिनेटआव थांखि लानाय जायो। HSLC आनजादखौ फैगौ 2023 मायथाइनि 3 मार्चआव थि खालामबाय आरो प्रेक्टिकेल आनजादखौ फेब्रुवारिनि 24 आरो 25 खालाराव थि खालामनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।